tini joto chuna ringmani karan ketma umahai जों हराव लिंख'नि कारन लायबाराय ini to lama ekdom 18 দিনাই থানো চিন লামানো 2018 18 দিনাই থা বি আव एसडीएम बीडीएम जतो कायफाया बिदुत दैदु कागै लामा राता फेया हुवा एसे लामा लावा फलाय दुइ दिन बिसेयाव दिसबे गारे हाबन थाय करावबो आलाय उपस्काबो जों था 11 था एमलेन द्रियो बोसायाव सोनो जों सुता दै थांनियान सियानि हलाबो सां 11 था कमर गारे था जों फारा खवानि बर' बांगियाव कमर गारे था मला हालायै बो साइ साइवासोनो थानाय मास द्रियो दुइ तारिख वार थाय करसोनो एमएलए साइ हमनि करा एमएलए pawon pore ke nono je skanga nono phagi sai tama hingi kawrai klang बो सायो बिधान सभा फायजाबो बो ताम मिसा दान्दा साइलाय बिधान सभा फायजासिनि इपारागो बो साइख्लाङो आं जिदि बुट फास हलाय आरो फानबाय नो लामा नाय साइख्लांजाबो प्रमोद रिया आव बीजेपी नि एमएलए इनके नoni ro total koi poribar to sini ro 17 poribar ka इनके नoni ro school ori to स्कुल अंगनवाड़ी स्कुल दङ इनके नoni block ke bod boba khobja बकहा ब्लक इनके पंचायत हलाय तिरुमा क्लाय तिरुमा पंचायत abon pore ke nok sangi rok saka lama ni khobor लामानि खबर तो साइ दङ माननाय साइ दङ ब आला बक जों हे लिंखवा एमएलए लिंखने जों था स्कुल या गारि थांजा बो तो साइ हवो जों 2 तारिखआवनो जेखा चेष्टा खारि हनायनि साजा इनके चेष्टा खारिना तापनो ननो फगि रक साका हे फाइया जे स्कुल फाइबानि जों थामानि बो सागो खबर बातासिक माननि आरो बो साइरा 2 तारिख फाइथागो 2 तारिख जेखला मावनो चेष्टा खालायनि सागा तापनो फाइया ह बुट पाइ थार गनसि खायदि आनि सादि इनके न ताव बोनो तमा सानामुसो जरा कवराय क्लांनाय रनो जारा सिनि लामा तो एसडीएम वीडियो काजाक सिन तो लामा जतो लामा ता खायजे बक मिन्दिस दिन्दिस थिंजा करावै ना फले आलासे सिनि से लामानि मिन्दिस बियां खैयाबो से एमएलए आलासे लाबनो करक साइमसु फले आला सिनि सुगितो ता सिनि प्रा 2 बोसोर का रुक दिबो बालसा बाखासे मोला बोसो खायबानि मोनो बुरनि जरा रक ननो जरा सरकार जिकुनु सरकार ननो फगि रक माहिरो सरकार सरकार तो फायो बक्ता बुथ काला फायनाय जों साइख्लाङो से बिधान सभा का फायजाबो एमएलए आरो पास खालाम हालाय नारो जिखरे एक पाइ आं पास हलाय आरो एमएलए फानबा न जेखा लामा नायनि साइख्लां जाक दंबो एकटा जेबो ता एकटा साइख्लांनि परे इनके ताव बुनो तमा काव सानामुसु नबनो तमा सानामुसु ताव ए हालाय बुथ एखाय एकटा सोनो करावरि खिलासनो हालाय बिनि करा हालाय बियां थाबो बो बिनि हुदा मिसा दान्दा हालाय तो हाया लायसनो जों तो लामा सनो चेष्टा खालायनांनाय लामा थासिनि बायसिनि दैनि दुसादि खरचाव माने 2 बोसोर का ताबु दै सप्लाय यावने बाइसाइकेल जरहासनो चाकदे फाइ रि नंथोंबो ये दै रक बजागानि रक माने दै हालाय जों दैसा खवासावै लोङै मा लोङो इनके दै रनि व्यवस्था करिखि दैनि व्यवस्थालाय बोता मिसा दान्दा सलाय दैलाय ताव ओ अंगनवाड़ी स्कुल द्रियो आव रायसा जाक दङ बो तो ऑल पारा थगिया सो सुदो अंगनवाड़ी सेंटर नि महा थंनाय ये पारानि मुखाय महला आव राजदन पारा मुखाय आनि महला पत्रा त्रिपुरा